लोगोफोर जों दा फैयै मोनफैबाय आरोना नै जोंनि सिमेन चपरियाव ओमफ्राय मिटिं जादों नालाय आबोफनि ओमफ्राय बेयाव फैबाय जोङो ओमफ्राय दा साइनासालि सिङाव थांसै आरोना अल गाइस नायलांबाय था आं गासैबो भिडिअखौ मोजां नोंसोरनि गेजेराव खोन्थालांनो नाजागोन हेल' गाइस बेयो जाहैबाय मोसानाया बेसिक ट्रेडिसनेल आरोना बेसिक माने मोसानाय लोगोफोर नैबे जाहैबाय ओंखाम जाग्रा आरोना हटेल इयो ओमफ्राय इयाव मानसिफोरा ओंखाम जाहैगासिनो दं दहायनिफ्राय ओमफ्राय जों जाथ'वाखैनो आरोना दा जागोन जोङो ओमफ्राय दा नायलांदो भिडिअखौ माबोरै जायो ओंखाम जाग्रा हटेलाव थांनोसै जोंबो दसे थानानै लायनो आरोना लोगोफोर दहाय खोन्थागोन होननाय ओंखाम हटेलखौ बेनो आरोना गासैबो जाखांजोब्बाय माने ओमफ्राय दा लान्दा जाना दोनथ'यो आरोना डेस्क बेन्चआ ओमफ्राय ओइ खावसेखौबो होदो आरोना खावसे हाबनाय जायाखै जोङो दा नायलांबाय था गासैबो खोन्थालांनो नाजागोन आं ओंखाम हटेल आरोना नै ओंखाम हटेल ना गुबैनि सब ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय था आरोना खोन्थालांबाय थानोसै आं मा फानदों मा फानाखै हटेल आरोना बेबो नै साइडखिबो दं इउटुबारानो आदा सिखरजार जाहैबाय आदाया नै ओमफ्राय बेयाव मा फानदों नोंनि नामा इयो दखाना आदा बे दखान आंनिनो अल गाइस सिखर ओरै बिराद दं आरोना जानोबा जाफैनो हागोन इयाव
ओमफ्राय नैथिं जाहैबाय हटेलबो दं ओमफ्राय हटेलानो नायो हटेल ओमफ्राय नैबे दख'ना दं दख'ना दखान आरोना बायनो हागोन सिख्लाफोरा बिराद मोजां मोजां फानदों आरोना गाइस दानिया नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मादैमोननि दखानखौ बरिया फानदों नै साइडखौबो दङ बे साइडआव मोननैयाव गैया माथो बायफैनो हागोन नै अल गाइस सना हारिबो दं नै माला सना आसान गासिबो दं आरोना नै बिराद हटेल गिदिर आरोना बियो ओमफ्राय जानांगौ बेखिनिखौनो मोनजोबो ओमफ्राय दा बारा मानसि फैथ'वाखै आरोना नै अल गाइस खनसे नायलांबाय था आरोना गासैखौबो आं खोन्थालांनो नाजागोन नोंसोरनि भिडिअ मोजां नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दङ घुगुनि चावमिन माबा माबि बिराद दं आरोना नै जेलपि सिलपि दं नेमकि सेमकि दं गासिबो दंजोबो आरोना अल गाइस हाबफैनो हागोन गोसोबा बिराद मोजां बरिया एवनानै दोनदो लटारिबो गेलेनो हागोन आरो नैबे लटारि जाहैबाय ओमफ्राय मामानि लटारि बायदि लटारि गेलेले কি পাব খেলিবল পয়সা পাব পয়সা কেনকা লটারি কেনকা अल गाइस इबायदि नम्बर मिलायनांगोन आरोना नै 52 मिलायबाथाय 300 मोनगोन ओमफ्राय 32 बा 100 बेबायदि बिराद दं आरोना नै मिलायबाथाय इस्ति मोनगोन जाहैबाय इदि फैसा मोनगोन ओमफ्राय गेलेफैनो हागोन आरोना गाइस दा जों गेलेफैगोन दा खिन्थालांगोन गासैबो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय अल गाइस ना गेलेनो हागोन नेयावबो गेलेनो हायो आरोना बे जाहैबाय वाइट सुनाय आरोना जायना वाइटआ बांसिन इयो सुनो हायो माने गोसोबायदि ओमफ्राय नैबे बेग होरि गासिबो दंजोबो आरोना ओमफ्राय लाबा लानो हागोन गोसोबा हटेलाव निथिंजायनो बिराद बरिया दं आरोना ओमफ्राय सिख्लाफोराबो बिराद बायनो हागोन आरोना नै दख'ना होरि बिराद दं माने आरो सेंग्राफोरा दख'ना बायनोबो हागोन गासिबो दंजोबो मानोना गासिबो थारैनो बिराद हाउसि गेलेनाय मालायनिखौ नायबाय आरोना इउटुबार ओमफ्राय लटारि गेलेनायखौ नायबाय हाउसि बायदियानो आरोना लटारि होमबाबो ओमफ्राय दा माने मोनानो माने गेलेबाबो जायो आरोना बेखारसो होनबाबो जायो दानिया जों